समस्तिया दिरा समस्ति 23 नं दिरा समस्तियावनो गोलैयो। गामिया जाहैबाय जोंना सोनाब आम्बारि गामि। जोङो मथा-मथि बेहाय 70 बोसोर रायजो जाबाय। बै समाव जोङो 1987 निफ्रायनो जोङो मुभमेन्टआव बाहागो लानानै BSc मोनबाय 93 मायथाइयाव आरो 2003 मायथाइयाव BTC मोनबाय। बिदिनो जोङो माने जेबो मोनाखै। थिग बिदिनो दुखुनांथाव बाथ्राया बेनो जोंहा नैबे 23 नं दिरा समस्तियावनो गोलैनाय नैबे लामाया जोंना 4 फुटल'मोन। खुनु गारि गुरा खारनो हायामोन। बेयाव 2015-16आव नैबे लामाखौ जोंखौ मोनसे आसा होदोंमोन BPF सरकारा। बे BPF सरकारनि दिनै 23 नं दिरा समस्तियावनो गोदान केन्डिडेट जानाय राजु बराला बेयाव थिकादार हिसाबै जोंखौ लाफानानै बले नोंथांमोना 20,000 करि होयोबा नोंथांमोनखौबो लाफागोन, मास मोनथामनि उनावनो फैसा मोनगोन ओरै होननानै जोंखौ आसा होनानै जोंखौ लाफानाय जादोंमोन। जों गामिनिफ्राय 7 होनाय जादों। बे 7याव जों 20,000 करि 1 लाख बुथुमनानै राजु बरालनि आखायाव निकासियाव जों होनाय जादोंमोन आरो। नाथाय दिनै 2015-16 नङा 2020 जालांबाय, जों थाइसे फैसा मोनाखै। दा बेखायनो जों जोबोद दुखु नांनानै दङ। माने बखै जागोन बखै मागोन, सोरबाया अमा फाननानै हरदो, सोरबाया मोसौ फाननानै हरदो। बे 20,000नि दाहारनि सुदखौ जोङो मारिनो हायाखै आरो। दा आरो बेल' नङा, नैबे जोंहा सानजाखैजाय 2 खावरि जोंनि गामिया गेजेराव दलं नांगौ होननानै जोङो बारंबार बुंनायनि थाखाय बेयाव स्किम बानायनानै होदोंमोन। स्किमखौबो आउट जादों होन्दोंमोन, नाथाय बे दलङाबो दिनैसिम गैया। दा ओंखायनो दुखुनांथावआ बेनो, सानजानिफ्राय जोंहा बे फरायसालियाव गथ' फरायसुलाफ्रा फैनो दैबानाबा फैनो हाया। दा बेबो मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। 2015आव बागानपारा समस्तिनि फानबाया फलेन्द्र बसुमतारी दानि GM पार्कआव लांनाय GMआ गावनि खुगाजों बुंदोंमोन, माने नोंथांमोननो आङो 10 लाख रां कमिउनिटि हलनि नामाव होगोन आरो दैनि बरिं खालामनानै होगोन, दैनि सुबिदा खालामना होगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। बेखौबो BPF सरकारा खुनु फालनिफ्राय जोंनो होफैनाय जायाखै। दा थिग बिदिनो गोबां दंबावो बिदिनो आरो जोंनि दुखियाफोरनि थाखाय जिखिनि जोङो आइ-वाइ न' मोननांगौमोन बे न'खौबो BPF सरकारा होनाय जायाखै। गोबां दङ दुखिया बेबायदिनो बिधबा अनेक दङ, गोबां माने गरिब गुन्द्रा दं। सोरबाया आधा बिगायावनो रायजो जाना दं, सोरबाया बिगासेयावनो रायजो जाना दं, सोरबाया हौवा थैजानानै माने लाइ लथर गैयि दं। बेबायदि अनेक दुखु जारलाजों रायजो जादोंब्लाबो नाथाय सरकारनिफ्राय न' मोननाय जायाखै आरो। माथ्र' जोंनियाव 1,30,000नि आइ-वाइ न'आ गंनैल' मोनदों। दा बेखायनो जों दुखु खालामदों BPF सरकारखौ। माने बिथांमोना नांगौबाल' जोंनाव माने भट बिनो फैयो। मनेस्वर ब्रह्मआबो खननै जोंनाव बेसेबांबा मोजां खोथा बुंलांबाय, माने जोंनो जिखिनि नांगौ बेखिनिखौ होआखै। गोरिब गुन्द्रानिफ्राय नैबे जब कार्ड, बे जब कार्ड हल्डार जब कार्डआ किसुमाननि आखायाव दं, किसुमाननि आखायाव गैया आरो किसुमाननिया JRSनि आखायाव दं होननानै जों खोनानो मोनदों आरो। बेनि बादै जेबो गैया। दा रेसन कार्डनि नामावबो जों गामियाव 70 गिरि दंमोन, 70 गिरियाव 20 घरल' रेसन कार्ड दङ, बाद बाखि गैयिनि न'खरावनो 40 गिरि गैयिनि न'खरावनो रेसन कार्डआ गैया। दा हिसाबावथ' जों गैयि हिसाबै BPF सरकारनिफ्राय अनेक जिखिनि रानो बेफोर बुस्थुखौ जों मोननांगौमोन, नाथाय सम जों मोनाखै आरो जिखिनि रानदों बेखौ गावसोरनि BPFफ्राल' गावसोरनि सोद्रोमाफोरनो होयो होननानै जों मिथिना मोन्दों आरो गावसोरनि BPF न'खराल' मोनो। आरो गामि हिसाबैनो जोङो एबार समायखिरा लादो, खुनु गुबुन BPFआनो जा जियानो जा गुबुन दोलोआव थाङा होननानै समायखिरा लाबाय। ओमफ्राय न'से न'नै थानो हागौ, बेखौ जों खोथा गैया, खिन्थु एबारनिफ्राय बांसिनानो माने 90 जौखोन्दोआनो माने UPPLआव सापर्ट खालामदो आरो गोख्रों नाजादो।